gila mình thấy con này này cái mui thế nào mui con lại bây giờ thế sai nó cái này hi được đấy don't mua na mà đã thầy ni gila mà ôi thầy riêng gila mà tôi mà chỉ nhà thầy khi ta đang thầy thầy không ta được đấy này không ta được 30 nghe thầy bisa gila lại nữa ai chứ thầy em gì sắp vào nó cái này đừng nó đừng vô à thằng Furung tuh. Regi kan. Ayo nih simin dulu nih. Keluar. Sini ya tahu kan. Idea. Oke. Rocky. Oi, mui na wo. Bueno, ya lại. Masa kan sih? Posadadang. Narikul lah, ada lah. Bây giờ ngày như ai, người bà bạn này bị xịt như ai, người giá với, và đã mấy lần nhỉ, berai mana nih, bây giờ ngày đi nào. Guys, welcome back to my YouTube channel. M.B Gaorema so गासैनिसिमबो happy रंजालि बैसागु गोदान बोसोरनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय लोगोफोर so देग्लायनि गोदान बोसोराव नोंथांमोननि गासैनिबो साननाया मोजाङै जाफुंथों आरो जा खामानिफोरखौ मावनो सानदों बेफोरखौ गासैबो जाफुंथों होननानै आसा थाबाय आरोना आरज गाबनाय थाबाय इसोरनिसिम so नै जोंबो दिनै गोदान बोसोरनि दिनैथ' 1 तारिख जोंनि दिनै गेदेरफोरखौ मान लानांगौ उन्दैफोरखौ बोर होनांगौ नालाय so जों बेनि थाखायनो थांनो ओंखारदों ओइनै आबौमोन आइ बाबाखौ जों खुलुमखांबाय आरोना ओमफ्राय आबैमोन दङ गामियावहाय so आबै लाहानाव थांनो ओंखारगासिनो जोङो नै दख'ना गानदों ओइ नै टेम्पालियाबो थांसै जों आबै लाहानाव थांनानै देखायलांसै जोंहानि गामिखौबो एसे देखायलांसै नोंथांमोननो सौनै मोनफैबाय गाइस नै जोंहा एक्टरा नै ओमफ्राय नै एक्ट्रिसा दुगैगोना नोंसोर दाबो देग्लाय कारेक्ट टाइमाव सफैदों नङाखाय नोङो मा खालामदों नै माथो फाजासो दंलायो नै खाथियाव बेरेफुंजानि अमृत दायदो दै माइब्रा बिदैया जोंखौ नेयालासिनो हारसिं लोंगोरबायब्रा बैसागुनि बेरायनो थांनोसै गाइस मादै मोनैखौ ओरैदि बिराद मोजां जायगाखैजा थांहांदों स दा थांनानै मोनहैनानै देखायनोसै बिराद गरम आरो होमबाबो हेलमेट गानबाय आङो नै थांसै आब' आदा आं थांगोन बिसोर थांगोरबायानो बाइकखौ एबार आं सालायनानै थांसै गाइस नै आलासि जानो थांग्राफ्रा जोंना बिराद बुरजा मानसि जाबाय फेमिलि मोनसेनो थांथारसिगोन आरोना नै आदैमोनाबो ओंखारबावबाय दखाननिफ्राय नैबो बाजै गोदाना जोंहाना ओमफ्रायहाय नै ओरै आदाया दङ आदानि बाजै नङा दै बियो आदा नै सासे दखानाव थांना दंहैयो दा मादैखौ ओंखारनो नेगासिनो जोङो नै दरजायाव दखाननि मानसि ओंखारनोनो हाला आयु इमान फिसासा बैसागुनि थाखाय हख्लायजासिन बेसरालाय हनै खारलाबायथारदों गथ'ला Welcome to hwibai guys. Mantap. Ayo gorong apa? Kayak iya dia kesel kan ya hari ini singkat jauh jadi.
माबा खुन गोलैनायखौ जि गुफुर जि साफा नुबाय आख' गथ' साफा जि साफा नुसिगोन ओइ बेसे थांखानांगौ नाययावनो थांगासिनो सिदा Fowa Reserve मानसिफोर Welcome to Fowa guys I love Fowa ससमायाव नुदों सारि दंफां बिराद मोजां मोनदों भिउआ माने दा गाज्रि अबस्था जाना दं दैज्लांआवसो दै जाजोबगोना दैया खालि गोरान रानस्रिउ जाजोब्बाय माने नङाबाथाय जि साफा नै जिंसिम दै फैथारोना दै जाबाथाय बिराद गिदिर बे दैमाया ओमफ्राय दा माने खालि गोरान रानस्राव मोनथारदों बेलासिसि सानथिं बाथिं फैथारबायना जों ओंखायनो ओइ नैयाव जोंहा दिनै फेमिलि पार्टि जानाय बायदि फैबाय आरोना बेरायनो फैनाय बादिनो लोगोफोरबो दङ मादैमोन दङ मादै आदै आदा आब' सब दंजोबो बुरजा फेमिलिनो भिडिअफोरा नुजोबाबा हनै नुजोबिखाय माबायदि पस्ट लागासिनो हनै ओइ माबायदि नुदोंथाय माबा ससमाजों बे साफा बायदि नुनाय बायदि नुदों गोसोम नुनाय केमेराया एक्टरफ्रा जोंना शर्ट मुभिनि माबा हिर' ओइ नै ओइ नामा मामोनलाय बेना मिथिगालाय फिल्मावहाय ओमफ्राय नैबे जोंनि बिस' एक्टर ओमफ्राय नैबेथ' एक्टरखा साननैसो उनाव नुबावसिगोनसो ओमफ्रायहाय बिसोरनि एरियायाव फैनायमोन आरोना नै गोथैसालियाव फैदों बेफोरखौ मानो होजोबखो ना दै माबानायनि होजोबदों इदि होबा दै खुरखाया जाहैबाय बै इसिबां थांगौमोनलै आङो दैसिम खाथिसिम थांनो लुगैदोंमोन गाखोनो बिराद मानसि फैखायो बेयावहाय दा बोरैबा जाना दं होनबाबो लास्ट डिसेम्बर जानुवारिफ्राव बांसिन जायो अब्लाबो माने फैबायानो थाखायो बेयावहाय थान्दाखाय थान्दा मोनो खिन्थु दैमायाव दा दै गैयिनि थाखाय एसे माबा नङाबाथाय बार बारबाय थायोना बिराद रिजार्भ गिदिरथारना इयो ओमफ्राय इयावनो पिकनिक स्पट जायगा आरोना बियो स' फवा रिजार्भ जोंनि जनायाव दङ बियो जनायनि बाहेर जुनाय ओइ ससे थांबा सान्तिपुर ओरैजाय मोनो ओमफ्राय बेखौ बाहेर जुनाय होनो फवा रिजार्भ आंनि सेन्देलखौ मालाबानो गाहाय नुदों जोब गोजौ गोजा सेन्देला मोदानलायदों रानि इउटुबावसो ख्ला खोनाबाय जासिनो आंनि आरो ससेसो लोगोफ्राबो आंनि लिंहरलायलांबाय Now welcome to our Fowa Reserve guys. Oi goजा नुथारोना बोरैबा नुयो आं दहाय बेगै लानानै नायदोंमोन माबोरै मोनखो जोंनि जायगायाव फैनानै होनदोब्रा नोङो होनथाराब्रा ओंखारथाराबावा जानायनि सम सिगां थारायो मोनजायोब्रा सिगां गैया जोद गरमखा थांफिननोसै एबार मादै लाहानाव आलासि जानानै थांसै नै मैसोआ मैसो आव गिदिर हिन्जाव गोदान लायनाय बायदिसो मोनबाय आं लाइन हनैगाय बाइक लांनाया ज'नो साना बैनि हाबसिगोन लामाफोराव गिदिरथार आयौ
जोंना ड्राइभाराबो डेन्जारथारना स' थांनोसै गाइस न'आवहाय दिनै बेरायनानै फैखांबाय गोजानबो जायो नालाय बेरायनायाव दख'ना गाननानै बेरायनांगौमोन नाथाय गोजानना गारि सालायनायाव एसे डिस्टार्ब जायोना बिनि थाखायनो दख'ना गानना बेरायनाय जायासै गामिफ्राव बेराय जायोना